खुलुमबाय इनसाइडनि बर'आव आं नोंथांमोनखौ बरायबाय। धेमाजि जिल्लानि सानजारि नोगोर सिमेन्ट सापरियाव थानाय बर' कसारी गाव हायुङारि खुंथायनि मावखुलियाव 22 नबेम्बर शुक्रबारखालि खुंथायनि गाहाय मावफुं सोद्रोमा मिहिनीश्वर बसुमतारिया मोनगु बिथांखिफोरनि अन्थाइ खाम्फा गायसनो। फारियै गोदानै बेखेवजानाय BKWACनि गाहाय मावखुलिनि ग्राउन्ड फ्ल'रनि सेथि नैथि बाहागोनि दाफामफिननाय खामानि, मावखुलिनि सोरगिदिं वाल लुफुंनाय, मावखुलिनि सोरगिदिं मोब्लिब फोनांजाबनाय राहा खालामनायजों लोगोसे CCTV केमेरा, AC, 24 घन्टा दैनि जगायनाय राहाफोर आरो गारि पार्किंनि थाखाय जायगा लुफुंनायजों लोगोसे गासै मोनगु बिथांखिनि अन्थाइ खाम्फाखौ बेखेवनाय बे हाबाफारियाव मिरु खौसेथि बर' सुबुं आफादनि आफादगिरि मनरन्जन बसुमतारी, गाहाय नेहाथारि पीताम्बर ब्रह्ममोनजों लोगोसे माखासे सुबुंफोरा बाहागो लादोंमोन। गुबुन फारसेथिं बे अन्थाइ खाम्फा गायसननाय हाबाफारिनि गेजेरजों बर' कसारी गाव हायुङारि खुंथायनि गाहाय मावफुं सोद्रोमा मिहिनीश्वर बसुमतारिया बर' रावनि थाखाय आथिखाल सोलिबाय थानाय जेंनानि सायाव खौरां बिजोंनि गेजेरजों ओरैबायदि बुङो। बेनि सायाव आङो आंनिसिमबो सरकारनि जि मोनसे नटिस बिलाइ आंनाव मोनफैबाय, आं नायबायबो। नायखांनायनि उनावनो आङो एसे बाथ्राखौ रोखा जाथारबावनो होननानै, ओरैनोथ' नंगौ लिरनायाथ' क'क्राझार आरो चिरां, बाक्सा, उदालगुरि बे मोनब्रै जिल्ला बिटिआरआवल' लिरनो मोनगोन बे दङ आरोखि। ओंखायनो माबोरै जानो हागौ फालाय, माने बिटिआरआव जेसेबां बर' दं बाहेरायावसो बांसिन दं होनबाबो बांद्राय बुंनाय जाया। दा ओंखायनो आरो बर' बिजोङा जेरावहाय आरो बर' बिजोङा बुंनो थाङोब्ला भारत संबिजितजों दिनै बर' रावा गनायथि मोननाय मोनसे राव, बे मोनसे 8th शेड्यूलआव हाबनाय राव, रिकगनाइज मोनसे भारत माने कनस्टिटिउसनजों रिकगनाइज खालामजानाय मोनसे रावखौ जों बाहायनो मोना बोरै जानांगौ? आरो बर' बिजोङा जेराव दुलाराय आसामावनो दङ जों मानो बाहायनो मोना? बे मोनसे सोंनायखौ लानानै गोसोखौ रोखा खालामथारनो होननानै आङो आसामनि मानगोनां बुंथिगिरि बिस्व दैमारिखौ आं कन्टेक्ट खालामनो नाजायो। कन्टेक्टआव आं मोनैलाय आङो आंनि बा जोंनि बर' कसारी अनसाय गावारि खुंथायनि सोलोंथाइ बिफाननि जोंनि EM बिथां अनिल बसुमतारी आरो जोंनि बर' कसारी अनसाय गावारि खुंथायनिनो मासिगिरि गाम्बारि मुसाहारि बिथां सानैखौ बिथांनिसिम थिनहरनाय जायो। आं बेवहायनो दंमोन नालाय एसे देहा थिग नंखायामोन आंना, बेवहाय थानानै आङो बिथांमोनखौ खावलायहरनो बिथांमोना लोगो हमो आरो लोगो हमनानै रायलायनाय जायो। आरो बिनि सायाव रायलायनायाव बिथां बिस्व दैमारिया माखासे गोनांथिखौ नायनानै DGPजोंबो रायलायदों, आसामनि माखासे अफिसियेल माबा बिबानगिरि गोजौ थाखोनिजों रायलायनानै बेखौ रोखा खालामहरदों आंनो जे लिरनो मोनगोन होनदों आरोखि, माने बेखौ रेक्टिफाइ खालामनाय जागोन आरो सोदांनाय जागोन होनना बुंदों जाहैबाय। दा बे हिसाबै जोङो आनजादाव लिरनो मोननांगौ बे मिजिङा थाबाय। ओंखायनो थाबैनो थांनानै जों बेखौ आरोबाव बुंथिगिरि बिथांजों जों रायलायनांगौ दङ। आरो बुंथिगिरि बिथाङा मोनसे मोजां बाथ्रा बुंदों, जोंनो लिंहरबाय आंखौथ' देहाया मोजां नंखाय थांनो हायाखै, CMजों जोङो खेबसे ज' जिरायलायनि बे बाथ्राखौ बुंदों, अब्लानो जोङो बे खाबुखौ लानो हागोन। मिजिं दङ माने मोजां मोनसे माबानो फैगोन। ओमफ्राय मोनसे बाथ्राफ्रा ओरै साननो गोनां जायो, अफिसारफ्राबो माखासे दस्रा मोनसे इन्टेनसननि अफिसारफोरबो थायो। आरो हयथ'बा सम सम जेब्ला जों रायलायफिनो बुजायनाय जायो, बर' रावखौ लानानैथ' जोङो मोनसे समाव सोमावसारनांबाय, सोमावसारबोबाय, बर' रावखौ लानानै दिनै रायजो बिनायसिम फैनांदों, जों फैदों जोङो। आरो बै बर' रावखौ लानानै नोंसोर गेलेबावनो नागिरोबा बेथ' आरोबाव जोंखौ माने बेरायखांहोबावगोन। बे खोथाफोरखौ जेब्ला बुंनाय जायो, डक्टर हिमन्त बिश्व शर्मा मानगोनां गिबि मन्थ्रिया रोखा बेखौनो बुङो, माने बेथ' थिगानोमोन, मानो बिदि जालांखो बेफोर बाथ्राफोरखौ बुङो आरोखि। दा गुबैयैहाय डक्टर हिमन्त बिश्व गिबि मन्थ्रिनि इन्टेनसन नङाबो जानो हागौ, आं सानो आरोखि। अफिसियेल माखासे अफिसारफ्रा माने इन्टेनसनलि बेखौ गेलेनोबो नागिरो, प्रब्लेम खालामनो नागिरो, आं बिदिसो सानो। आरो जोंनि जेसेबां जेंनाफोर दङ जेब्ला जों मोजाङै ब्रिफ खालामना होयो, बेखेवना होयो, बिजिरना होयो, डक्टर हिमन्त बिश्व शर्मा गिबि मन्थ्रि बिथाङा जोंनि जेंना जेथोफोरखौहाय फ्राय सिनसियारलि माने सलुसननि लामा लाबोनायखौ जों नुनो मोनबोदों। ओंखायनो बिथांजों फोरमायनायनि थाखाय, फोरमायनायानो बहाबा हयथ' जोंना बेखेवनानै होनाया, खोन्थानाया बबेबा गोरोन्थि थाबाय नामा, बेफोर एसे साननो गोनां जादों आरोखि। ओंखायनो नायनि जोङो ज' जेला जिरायनाय जायो बे बाथ्राफोरखौ जोङो रोखा खालामलायना लानो हागोन, आंहा बे फोथायनाय दं। ओमफ्राय बेनो खोथाया, जोङो बर' रावखौ दिनै आरो बेल'थ' नङा, बेथ' आनजादाव लिरनो मोननाय बाथ्रा, आरोथ' 4 लेंगुवेज फर्मुला हिसाबै जाबसिननो नागिरनायनि बाथ्रा जि मोनसे बाथ्राफोर फैदों, बेनि थाखाय जों गासै दुलाराय बर' फरायसा आफाद, बर' थुनलाइ आफाद, बर'नि माहारियारि आफादफोर, खौसेथि बर' सुबुं आफाद, बा बर'नि आइजो अनसाय आफाद, गासै आफादानो जों सांग्रां जानानै थाखानाय मोजां।
गमामा बबेबा मोनसे जाहोननि थाखाय जाबसिनना होनो नागिरोबा जों बेखौ मालाबाबो गनायनो हानाय नङा मानोना माने असमिया रावा जि स्टेटास मोनबाय जि मासि मोनबाय भारत संबिजिरा बिसोरखौबो रिकगनाइज खालामबाय ओइथ सिडिउल राव जोंनि बर' रावाबोथ' एखे स्टेटासाव दङ दा मोनसे ओइथ सिडिउल राव थाखानायाव आरो जोंनो मानो बबेबा दस्रानि ओइथ सिडिउल रावखौ मानो जाबसिनना होनायनि बाथ्रा बे बोरै गनाय जायो बेफोर जुक्तिजों जोङो सिगां लानांगोन आरो बे जों गनायथाव मालाबाबो जानो हाया आरो दिनैहाय निउ इडुकेसन पलिसि बे 2020 बिनि दारैहाय गावबागाव बिमानि रावजों सोलोंनो मोननायनि मोन्थाय मोनखाबाय गावबागाव बिमानि रावजों सोलोंनो मोनखायो दा बावहाय नोङो जाबसिननानै होनानै मालायनि रावखौ जाबसिनना होनानै जोंनिखौ नाथ्रोदनांगौ जायोबा बा जोंनिखौसो जों बेसेन गैयै खालामना लानांगौ जायोबा बे मालाबाबो गनायथाव जाया जों बेखौ गनायनो हानाय नङा बेनि थाखाय जों बिग्रायखांनो गोनां जायो बिग्रायखांनांगोन आरोखि बे समाव फैगासिनो दं आरो जों बेनि थाखाय बयबो सांग्रां जानानै थाखानाया मोजां बेखौ जों खावलायगोन